आंबो गासै सम्पर्कखौ जोंनिया फानो जोंनिया एसे जोंथ' फाना हामजानाय हिसाबै बुंनो गोसा मोना आसोगा हामजागौ आसोगा गोसा मोनो बिसिंथि जोंथ' फाना सुइसारि माने आंनि बागै दिनै लगिसं थांगा माने जायखिया आथुगुरिनि खाथिया अमा हायमा दंजाखा आं बागै दिनै हासारनि फाना बोखा दङैमिया दिनै मा दा बिसना हरदों सालखं अर्केस्ट्रा खायो दक्षिण त्रिपुरा थाङो उत्तर त्रिपुरा थाङो फाइया 7 ता लायो 15 दिन लायो बासैनि कुनु कमप्लेन करो हरदी बर फायो सालदी बर फायो दा बिसनाथ आयं विभिन्न प्रोग्राम बाबो त्रिपुरा हासन फादाराव थाङो बासै कुनु कमप्लेन करी खेनो दा बिसनाथ आसके नाइकोलॉजी फरबाय दा बिसनाथ निजे बहुते त्रिपुरा ने खरखा आसके थाङो एकदम बरफ कसंग दफाना हामदांनाय बसायना हामदांखाय नुखुनि बुमा अबहायनि क्वालिटी का बासै कोनो एक्चुअली जेकुनु रोग खाके बनि फार्स्ट डायग्नोसिस दरकार चिन्ति प्रसार के जों अवेयरनेस करी अब आं सिन बासै दिनानो सानैखौ जों किसे आं थाके नगो तङै बाक्सा बनाजी बाक्सा अचाय ताबो आरो थाके डॉक्टर के ये से औषध मटेरियल थी अब हेरो जेकुनु खास स्टेज जुदि कोनो कैंसर को मानजा थाके जेकुनु प्रॉब्लम थाके ब जुदि विज्ञान सारा सम्भव डॉक्टर सारा सम्भव ताबो मते आतैबे सम्भव नय कहिया जेकुनु किसु थाके फार्स्ट डायग्नोसिस लानो बो रोगी जुदि फार्स्ट स्टेज जुदि मानजा के जेकुनु रोगी हामनानि हामै मानो नर खरसे क्रिकेटर सिद्धू होनी खना क्रिकेटर बनी बिहि कैंसर तंगमान बताई थांली आनी तंगमानी बो एमन के चैलेंज खाइका फर्स्ट स्टेशन मानजाका तब 100% क्यों बिहि आउन बाकी चैलेंज नाना नांगाबो चिनि साकनति सचेतन नाना हामिया सायाके खाजाव फानो बथरा एंखा बा कैंसर फानो का पुला फानो का के बसानो साया ओइ बाक्सा हुइ तंपाय लासि जागे डॉक्टर नो साया साकलमरो ओ बाक्सा का सांके बाक्सा साया जे कुनु के सामाने नों साना सनांगले जे कुनु नि कॉम्प्लिकेशन फाइगा माने फर्स्ट स्टेज मानजानो बागे नों साना नाय हायांके उलो आबो गतरंनि पे खागि थाङो आबो ताइनारगि माय आं थां आं बागे लोकरगनो साखाम तंनाने हिंगाके नों सामा नोंमो कंट्रोल का हमके साना नांनाय हामिया माने सामा याकाना नांनाय नि सागता मं तंनु इशु आबनो तै नोंनो डॉक्टर बाय कक्स